नुनो मोनाखै अन्नानै बयखौबो जिरायनो थाखाय खावलायदों। बेबाथाय जोंनि आखायावनो गारना हो माबायाव जुगालाफानो खुलुमबाय आं कलेजनि गोरायुं नायग्राफोरा जमा जाजेनदोंसै दैमारि बायदाव मोसाहारि बायदाव बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय फाइनाल मेच आरो गांसे आर'नाइ बरायनानै खावलायबाय। पिला बरसा गसंबाय जोंहा बे समाव आङो ब्लकनि टिएसएल दिनैनि मेचआव सोरखौ हागोन बायदि मोनदों बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। हागोन फ्राय एनजिसे नंगौ दे आरो बे समाव आङो सिनायथि आखायाव लादों नायग्राफोरानि मोनसे समनि गोख्रोङै आन्दोलनाव बिबान लानाय श्रीकान्त दैमारि आदा बिथाङा दङ। बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय सर्बानन्द शर्मा प्रिन्सिपाल माजरा हाई सेकेन्डारि आरो आसिस्टेन्ट गेलेगिरिमोन। दा बयखौबो बे समाव बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा रामसियारि स्वर्गीयारि लोगोसे बेवहाय नुजाथिफैनो हानाय गासैबो सिबिजाथाव मानाव गेदेर आलासि नोंथांमोन, खेलखौ दैदेननाय मानगोनां रेफ्रिज नोंथांमोन आरो खेल खुंगिरि जोंहा माजबाद दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो जायख्लं क्लाब पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना अनसुमा मोसाहारि बिथांखौबो गावनि दैमारि नावहेरुवा हाई स्कुलनि खावलायनो थाबाय। बिथांमोना जोंहा नुनो मोनाखै अन्नानै बयखौबो जिरायनो थाखाय खावलायदों। लाखादोंसो दांलै
Quay này. Jatnya dia ucana. अखाजों खारजोबनांबाय खायसे बसफोरा खाराखैलै अखा सखा खाराखै नालाय सिगाबो थाथाबदों ओइथिंबो नै बे समाव नावहेरा गामिया दक्षिण नावहेरा गामिखौ पेनाल्टिनि गेजेरजों मोनसे गल सोबाय
Isi lanang lah. Bola. Blok deh. Bola kak. Wih dia mendui. Heading lah, heading. Blok deh. Đang ngồi lên. Bây giờ cái tụi mình mới lên đấy vào nó. Akin huna. बादायनायाव बेनिनो फिथाइ जाबाय नाव हिरुआ सेन आरो दक्षिण नावहिरुआ लाथिख' आरो बेनि गेजेराव जोंहा रंगिना संगिना गोदै देंखोजों मेथाइ खनगिरि बिथांमोन दङ बिथांमोननि मिलौदो देंखोखौ जोंहा देंखोगिरि